Puliano fung kaham jatono tinini ang je kokno sana naimani abong gangke drug addiction. Drug addiction tangi means what are reasons to become addicted. Tangi borok rok drug no machalai. Drug sao bolte or kabangma kokno tongo bobuno hun drug. Ebong bini ukulogo tam karon. Drug addiction ni factors ni aka reasons. Bini karon rok kabangma tongo o karon ni bisingo seng naya tanggang kai. Besirbak no tam nukjak. Peer pressures. Physical and sexual abuse. Early exposure to drug. Stress. Parental guidance. Kau jaga ang Ingraji by sejak actually ngkai. Ang amono kok borok by say khnai jatono peer pressure. This means mane borok ni je dol pal sini borok rok ni jani ja pal tongoni pal log ni pressure tong khangke kuno somoyo drug no sajak tengi thango drug bolte o jaga tam no hun abo angulo in detail no sanai tabuk or je samani abono rok je point no khnai naigadi আর টাইপ রিজনস দङ ও জায়গা রিজন সিংকাতাম যেমন 6 নাম্বার রিজন ফ্যামিলি হিস্ট্রি অফ অ্যাডিকশন আগিনি সিমি বিনি ফ্যামিলিও অমা হাইকে চালাই তদতং আবকাশিয়া এন্ড নাম্বার 7 এ দङ স্লিপ প্রবলেমস মানে থুনানি ফুরু বস ঠিক মতে থুইমায়া হাंकाय থুনাও মুসুং ইয়াङै दङके আবো ট্যাবলেট রক জাজাক তৈ थाङो গলো অভ্যাস दङ मा कक्ता Nia kama 8 number hangkai chronic pain hangkai kuno kaisa bo dukhumamani othoba hain sadharon panongi tongdi bo dukhumamani jagawa a dukhumamani ni hoite relief manani bagai bo tablet chajak hangkai chajak tengui thango number 9 hangkai financial difficulties অর্থাৎ রাং পয়সা রক গরৈ hangkai yago nijino dukho nangai stress ngai bo mane drug chajak tengu hangkai abo sara botayo tongo sini 10 number points hangkai divorce or separation sela rok buri rok no kagai rimani othoba sela phono buri no kagai rimano angke buri phono sela no kagai rimano obo je kaklai mani obo kaisa khoroksa borok kaknani musungya haibana kakjakte ingui thango ba kaknani bad dongui thango hangka a jagara obo যে কাকনা মুসুংয়া বখা কষ্ট মানমানি বাগৈবো কিনি ড্রাগ এডিকশন এঙ্গন বাগৈ বাদ দंगो साला फानंथुं बुरि फानंथुं अंका अ जगाव ड्राग एडिक्शन हनि जे हनि हेमानि अ ककनो तिनि ताबुक सानानि हंके ताइसा अबो हंके इन डिटेल ताबुक रमनि ड्राग एडिक्शन बोलते के बा टैबलेट चाओ के बा इंजेक्शन नाओ के बा चुआक नंगो के बा खनि फानो साखा के बा सिगारेट फान नंखा अमाहाय गोबांबा जानजा जे हेबिट्स दङनि हंकाय अ हेबिट्स रक एक्चुअली हंकाय स्राबसा जरानि बागै बरक रक रिलीफ मनन बागै आ ककनो बिनि दुखनि ककनो ब जे टेंशन दङनि अबनि होइते मुक्ति मनन बागै जरा जराओ ब ड्राग न सावै अर्थात चौक फन नंखा टैबलेट फन साखा आबो स्राबसा रिलीफ मनन बागै ब निजिनो प्रथम व्यवहार खाई नागिरो अबहायके खाइमानि परे लास्टे एक समय हके ब निजी अटोमेटिकली अबहाय एमन एकटा जरा फाइथांगो ब आबनो या कारै माया अंगै थां इंगे अबहायके गोबांमा जे कारण तंमनि बिसिंगो जेमन जे फिजिकली इंगे खावा सेक्सुअली अब्यूज खाइमानि रो आमो काइसा बिनि खावा पगै माया रंगो इंगा अमो हायके न गोबांमा टाइप जे पॉइंट तंगमनि बिसिं रगो जेमन 11 नम्बर पॉइंट रखा आं द लॉस ऑफ लव वन अर्थात जे कुनो खरकसा बरक न नंगसालांथुं बुरिंथुं हामजाकै तंगमानि तंखांके आ बरक जदिनो निनि होइते हासालो थाङै फाइखांके आफ्रुबो नों बाद दंगै सवाखफनो नंनाय
टेबलेट फान जानाय नेसा जातीय जे जिनिसटानो खायनानै बागै बाद दं बिथां नम्बर 12 रुओ टेंस होम एनवायरनमेंट माने जरा निनी नको जे एनवायरनमेंट दं आ जरा बोक्तै इनके नम्बर 13 के लैक ऑफ पेरेंटल अटैचमेंट इनके 14 के रिलेशनशिप इश्यू इनके अबहाय रक जे कक रक आं ताबुक सामानि अबहाय जे इश्यू बा जे कस कारण डक्टा दे ड्राग्स सामनि परे इनके सिनी बरकुंथुं बुनी बरकुंथुं आबो कोनो फैक्टरिया माने बुनी बरकुंथुं सिनी बरकुंथुं माने ह्यूमन बीइंग যত বরকনো যখন রে ড্রাগ নামানি পরেনকে অটোমেটিক্যালি যতনো আবহাইকে এমন একটা জায়গাও থাঙ্গই সকইও জানাকি বতাসে ফিরগই ফাইমেয়া বিনি লাইফও নর্মাল লাইফও ফিরগই ফাইমেয়া প্রথম দিকেও যে কোনো বরকনো ড্রাগনো চানানি বাগৈ অথবা চানানি আগে অ জিনিসটানো जों হুঁশিয়ারি তংনানি বাগৈ जों অবশ্যই অ্যাওয়ারনেস মারনাই যখনতে যে কোনো বড় খরকসা ড্রাগনো চামনি পরে ড্রাগনো নাহমনি পরে আস্তে আস্তে অবাসঙ্গই থাঙ্গই মানি পরে এখানকে सोंबनो ताजे फिरगै तुमनान बगै मारखाना कठिन दंगो अ कठिन दंमानि बगै जों पुलियानो बनो अवेयरनेस रना नांनाय सिनि बरक रक गोबांमा बरक न दंगो जरा जराओ सिनि बरक रक निजि बाय निजि फानंखा समयो कायसा फैमिली अथवा कायसा पारा रगो कायसा फैमिली कायसा पाड़ा आ जागाओ एकटा फैमिली नि बरक रक बा बिनि नुखुंगो कुनो खरकसा चाराय ड्राग जानाय दंहांखे प्रतिटा बरक न पारा कायसानि बरक रक जतनो आबहायके बिनि बिरुद्धे बा बिनि एगेन्स्ट जे बिचार आचार अंलायमानि बुलाय तगलाय अंलायमानि अबनि हयते मुक्ति मानानि बागै अबनि हयते रेहाय मानानि बागै जों शुधु कायसा स्टूडेंट्स न अथवा कायसा चाराय न निनि पाराओ घटना घटि दंहांखे बनो सिनि ब्लेम खायमा बाय इंया बो इच्छा खायै कोनो जागाओ निजि अंगनानि थांमानिया हायफाना जराओ अबहायकेनो एकटा कारण नङै बासाओ बो एक्चुअली हेके ड्राग एडिक्टेड इंमानि उकुलुगो टामो कारण दंमानि एवं आबनो सोंथो नांनाय जेफोरनाखि बरक खरकसा आबहायके असहाय बो तिनि नङै बा चावै टेबलेट चावै बा इंजेक्शन नावै आबहायके एडिक्टेड थांमानि परे जों आबनो इंटरप्शन खायनानि बगै अथवा बनो ताइसा बिनि जागानि हयते जे हामिया जागानि हयते बनो नर्माल लाइफ तुई फायनानि बगै जेमन रिहेबिलिटेशन सेंटर गोबांमा अमाहायके ड्राग एडिक्शन जागा दङ आ जागा तुनि लायनानि जों जतनो सचेतन नांनाय जों जतनो बरनो अवेयरनेस रै काहाम खायतलांनानि बगै शुधु ओ जे फैमिली कोनो कायसा फैमिली आबहाय फैमिली दङ जा फैमिली बो एक्चुअली हांखाय रियली गरिब हांखाय आबहाय अभाब अभियोग दंमानि फले फानो ब कोनो कोनो जराओ आबहायके ड्राग न चामानि परे के निजि साकसायनो सामलुक मायानि बगै ड्राग न सब समय नाना नांनाय आबहायके अवस्था थाङै सकनायनि बगै पारा रगो गोबांमा बरक दंनि किसा मिसा मानै रक न जराओ जे मानमानि आबनो ब खगै फानो फालै अ ड्राग न चानानि बगै ब इंजेक्शन नाहानानि बगै ब निजि टंथक टंना मुसुमानि बगै ब जराओ आबहायके बुनि रां फानो खका बुनि मानै फानो खका आबहायके खगै आगै बुनि रां किसा मिसा मानमानि परे ब जे आ ड्राग न निजि ताइसा व्यवहार खायमानि आब एक्चुअली हंखाय सिनि अरो ताबुक जे समाज प्रतिटा निनि ग्राम रगो बा विलेज रगो आबहायके गोबांमा आबहाय घटना घटि दंमोनि आब रगनो जों स्टप खायनानि बगै हंखाय जों शुधु आं सिमि अ ककनो सामबाय इंया सिनि पारानि जत बरक दंनाय रक निनि जेरानाखि सिनियर इंया खाबा मैच्योर बरक रक बरक अ ककनो बा अ सामुंनो बन्द खायनानि बगै जतनो स्टेप नाहानांनाय माने आं तिनि सामबाय आनि ककनो सिमि बरक खानाय आपतिबिया प्रतिटा बरक न प्रतिटा स्टूडेंट्स रक बंनि लाइफ गोबांमा अमाहाय जरा अंगै दंखा खतरा जानाकि बंनि डेन्जर जीवन बरक साफार नाय एवं बरक न जों फिरगै तुमनानि बगै अब जतननिनो कायसा रेसपन्सिबिलिटी तिनि निनि चाराय हामिया हनै नोंबनो सिनि ब्लेम खायबाय इंया गोबांमा अबाहाय
गार्जेन सब दंगो माने अ चराय ब ड्राग्स जाजाक एबं अ चराय ड्राग्स जामनि बागैनो आनि चराय ब ngui थांनाय बनो सलै हनै जे जों ब्लेम खायलायो एक्चुअली हंके आबो कायसा सबनि नगो घटना घटिनाय एबं ब चरायनि आरो तामखौ ngैनाय आबो किन्तु नों खरकसा डाइरेक्टली कुनु खरकसा चराय जाजाक नुगमानि परे साइमानि परे बनो सिम ब्लेम खायनाय बो ओंया जों अबनि हयते बैनि जे प्रतिरोध खायनाय बागै अब जतुनि कायसा कर्तव्य दङ एबं अ कर्तव्य पालन खाया गोबांमा पारारगो आबाहाय दङ माने बय ओंगै थांमानि परेखाय बनो सुदु ब्लेम खायो एबं जेफोरनाखि कष्ट मानो निजि साकसाइसुं नगरगो बा बंनि खुंगो उंगो आफुसे ब फिलिंग खायमान एबं अबनि आगे हंके बुनो ब्लेम सिमिसे खायो अब सबसे भूल सिनि बरकनि हंके जेकुनु सामुं बरक रक जरा जराव इच्छा खाय खायनाय थांया एबं आ जराव जों ब जदिनो कुनु सामुं हामिया ताङै दं हंके जों बनो बप्तिखे गाहाम खायमानाय कायसा नर्मेल लाइफ फिरगै तुइमानाय आबो सबसे इम्पोर्टेन्ट हंगाय आं ताबुक एज ए सिनियर बरक हिसाबै जेकुनु बरक रक समय निजिनो माने साकतारि थांमानि अ साकतारि थांमानि आबो सबसे साया नों तिनि चराय रकनो नुगै दंखाय नक रगो पारा रगो आमाहाय तमं हामिया ओंगै दंखाय शुधु ड्राग्स आमनि या अन्नान्य गोबांमा अबाहाय नेशा जातीय गोबांमा दङ अथवा नेशा खाया अबाहाय बरक बादेबो समय पारा रगो अमाहायके बरक रकनो हिंसा खालायलायमानि ओंया खाबा बोरै रकनो फर अब टिचिं खायमानि बा चलाफानो जरा जराव कुनु दल मानलाय मान परे हंकाय कुनु अबाहाय सुजुग रुतुगै बोरै रकनो सप्रे नाप्रे खायमानि रक अबाहाय गोबांमा अबाहाय घटना जागा जागा ओंगै दंमानि अथवा आबो सिमुबुया माने जराव टीनेजर एज रक बोरै एबं चला रक जरा जराव अमाहायके जेकुनु कायसा पान्डा रगो बा प्रोग्राम रगो थांनानि आगे बा थाङै दंफुर रगो लामा रगो मालाय थांके साधारण बरक ब रमुजादि नों सिनिथुं सिनियाथुं आबाहाय व्यक्ति रक जेनाखि सिनि समाजाव एक्सेप्टेबल या आबाहाय गोबांमा बरक रक जराव लामा रगो हिम दंमा नुखांके आबो रंनि प्रतिब नों माने सुच्चा रोंनांनाय सानांनाय हानांनाय नरक तामखाय आरो बप्ति नरकनि नायमानि अथवा अबाहाय तमुं जाया गोबांमा कक रकनो साजांनाय कक दङ आ कक रक जराव बरक रक सिनि बरक रक विशेष खायै बरक नुकुइ दंफानो माने निजि नुफार नुकिया हायके जे लाई थांमानि आबो सबसे भूल अबन बागै जत गार्जेन्स सिनाय इंथुं सिया इंथुं जे खानाय आनि ककनो माने जतनो कायसा स्टेप नाहा नांगो आं माने आनिबो कायसा कर्तव्य दङ हनै जत बरकनो अमाहायके जतिनो बासाय फाइ क्यांखाय के बरक जतिनो बरकनो अ ड्राग्स जानाय रंनो अबाहायके आश्रय रिया हंखाय अटोमेटिकली आबनो जों स्टप खायमान किन्तु बाक्सा नुकुइ दंबो सि दंबो अ ककनो साया फैमिली मेम्बार्स मानखा फैमिलीनि कुनु खरकसा चराय अबाहाय घटना घटि दङ बुमा फानंखा बुफा फानंखा ब सि दङ किन्तु ब तिनि स्टेप नाना थांया बिनि चरायनो माया खायमानि बागै बिनि चरायनि माया ममता न बयाकार माया ओंमानि बागै समय अमाहाय गोबांमा सामुं दङ जे सामुंनाखि ब हुइ तनमानि हंका आबोनि बागै जों कारण तो जों अ ककनो आं साका गोबांमा कारण दङ खरकसा चराय ड्राग्स आमानि उक्लुक हंखाय सिनि फार्स्ट न आं अ ककनो साय थांका आबो हंके पेयर प्रेसार माने बुंनि संगी साथी रक जे दल लक बा पाल लक जराव मालाय लायखांके गोबांखाय ग्रुप तनखांखाय आ ग्रुप रक समय बिनि बन्धुनो चारनानि बागै बिनि बन्धुनो जबरदस्ती खायै जे जानाय रक बनो जे साया बरकनो चारनानि आबो कायसा प्रेसार रङै थाङो हंके बरक केबो बा सारा मुसुया फान साजाक तङै थाङो के उल्लयङै थाङा बो हंके आबोनि बागै जों बनो तामखाय खायमान जागा पेयर ग्रुप रकनो निनि दल दंनाय पाल दंनाय ठीक आछे किन्तु स्पेशली एजुकेशन इन्स्टिट्यूशन कलेज फानंखा स्कुल फानंखा आबाहाय जागा रगो स्पेशली जों
গ্রুপও টংনা নাংনাই বরক তবেখে গ্রুপও টংমানি বিসিঙ্গ ফানো গ্রুপনি হইতে স্পেশাল বরক যে জরা মানমানি বহু বেশি খাই যেমন হর রগ সারিক জরা রগ সানজা জরা রগ বা যেফोर नाखि बरकनि समागम कम खांखे आन्डार रग आबाहाय जागा रग विभिन्न आबाहाय सुनसान जागायाव थाङै बरक ड्रागनो नानानि बागै चेष्टा खायो जे आबुनि बागै जों हर रग बा सारिक रग हर क्लाय खांखेनो बरकनो जानि नगो थांनानि अथवा बरक एकलगे टंगिया खायनानि आबरक जत गार्जेन्सनि दायित्व बाक्सा चराय दङ पारा रग bini maufa কোনো খোঁজ খবর সে নাইয়া ও চারাই বড় টংকরে বিনি সাবতি রক গা আবো কাইসা চাইয়া সময় নিনি চারাই ড্রাগ এডিক্টেড ইংনি থাংমানি পরে নং আপ্রো খা সিউই কোনো লাভ করি ড্রাগ এডিক্টেড ইং থাংমানি পরে ও যে চাইয়া ড্রাগ চাইয়া বড় রক বাই ড্রাগ চানাই রক যে বুজাক মানি ইকো অর তাবক নাইদি বুজাক টক জাগ হাঙ্গাই দুঃখ মানি ভাইও হাঙ্গা আমো হাইকেন আ জরাও হাঙ্কে যে গার্জেন সোंनाय রক निजिनो आफसोस खायै दुख नांगै अकनो बुनो सातगिया साइमाया अबाहाय रखङै दंलायो एक्चुअली हिंके नों अ घटना उन्ननि आगे अनेक आगे न निनि कासा अब तंगमानि दायित्व तंगमानि जे नों सिदै अ सामुंनो बाक्सा बाक्सा गार्जेन खलायरि तंगनि माने कुनुंला खनै हाइबानो उ लास्ट जे मेजर केस ngै थांमानि परे से नों आप्रो खासियो केव केव तो थैलाय थांलाय ngै थाङो ड्राग चावै ताइ बासिरि माया अमो हाइके गोबांमा जे बरक घटना घटि दंमानि आबरकनो जों स्टप खायनानि बागै आबो जतनिनो कायसा दायित्व पालन खायनांनाय ओंखाय आ जागा सुदु पेयर प्रेसार दङ अबो सिमिया निनि फिजिकल इयाके सेक्सुअली अबिउस जोंमानि केव केव बरक रक समय अरनि सिमि कगियाबो सिमतिरफ्रानि कगिया बस तिब्रा साने बिसिङाव सिमिया बाक्सा बाक्सा बोरै बोसार फानंखा अबाहायके विभिन्न अबाहाय रेन्डि खलारावबो फालि रिजाकमानि अथवा जुर जबरदस्ति खाइ रमफ्रेजाकमानि हंगा अबनि परेंखे निजिनो कन्ट्रोल खाइमेयानि बगै निजिनि दुख न प्रकाश केवनो खाइमेयानि बगैबो निजि साक साइनो निनि अग बखानो सेटिस्फेक्शन रनानि बगैबो बकुनो समय ड्राग अथवा जवाक माइखाम नंजाक तैन थांगो आबो उलखे लयङै थांगो अमो हाइरक बो घटना कबां मांगो दिनै अ जागाव जों नुगै दङ जे गोबांमा ड्राग एडिक्टेड माने परे हंके बनो रम लायै थाना रग टौ लायै चप लायै केवनोबा बुखा केवनोबा सित्रा मित्रा खायै बखनाय राय रेखा अबो हाय खाखायै बरकनो माने जों ड्राग न स्टप खाइमिया ड्राग न स्टप खायनानि बगै हंके जों जत सिनि जे सिनाय नुकनाय थं सियाफानो थं एज ए गार्जेन हिसाबै नों लेखा परा तङै तং ग्रिया तां आबो फैक्टरिया हाइपानो समाजनि बरक हिसाबै जों सोसाइटि न सेफ नारनान बगै सिनि जेनेरेशन न जों बासिरि नारनान बगै जों जतनो अ स्टेप मानानाय जेनाखि अ बंनि तमुं न स्टप खायनानि बगै नगे अबो हाय ताम ताम कारण नों टाइबो जेमन निनि अर्ली exposure to drug ni ang agio rekha angkai u puila baksa charai maturing ya sini sekangno baksa awa haike emon ekta pressure jago nogroko phan chamting layo baksa family tongo charai roko phano haino tamung ha hamno hamia hani rok charai rokno chengra rok thungui pano jara kotor tongnai rok chuak rok bedogiri mani अथवा chuak rok hain kharawiri mani aborok kaisa karon ngai basao obo hai घटना ngai thangmani in future rok nga aborok jeno takhai din rok jene kono guardians tongnai rok nok chengra bai kubui bai somoy chuak rok nja hingke nijini kara sogui tongmani kara soktogo obo hai borok rok khen rok obo hai ke pressure ro nungni chadi hnai baksa borok chuak nang musungya phanose mane pandawa asu kangke nusnungdi hni mane abo ka bad habit apti rok khaimani saya joto guardian sok rok kokno khnari abo sadharan kokya nga abo sarabo stress nijino khub dukho nang kangke somoyo tension tong kangke abo haike nungjak tei na khum abo bade bonini parental guidance
মানে নিনি বুমা বুফা যে চারাইনো তুইমানি লালন পালন খাইমানি সোশ্যালাইজেশন বপতিকে তুইয়া এবং বপতিকে তুইখে চানাই চাইয়া আবো সিনি বরক তো বেশিরভাগ বরক ন মানে ইনিউশন বাক্সা সাইমান যাইয়া তা আবনি বাগৈ অব তুইনা রঙিয়া ওংমানি বাগৈ ব কাইসা কারণ নङै बासाव चाराय खरकसा ड्राग एडिक्टेड ओंनानि हंगा आबो सेमि बुया ताइबो दङ जे आं साका अर फैमिली हिस्ट्री अफ एडिक्शन माने आगिओ निनी फैमिली बेशिरभाग बरक न स्वाग मां नंनाय रंदा हंगा स्वाग जे कुनो फैमिली बिनि हिस्ट्री जदि बनो मुआव खापा नंखा बिनि गार्जियन सब बिशेष खायै जारा बेसि खाय स्वाग नंनाय रखा नंखा हंगा बरक आबो तामुङै थां ऑटोमेटिकली आजागाव माने बिनि बसाबुति रबो सलै फायो आबो हायङै थांता हंगा आबोनो जों हय एनवायरनमेंट काहामां खांके नोंयाबो ngै मानबो हंगा एनवायरनमेंट काइसा डिपेंड खायता आबोनो हंगा आबो साराबो बाक्सा हंगा साधारण भावे मा ओंमानि बा मा नोंमानि अथवा जे कुनो इंजेक्शन फान टैबलेट फान मा सामानि एक्चुअली हंके बाक्सा रंनि रुगि तुगि रक तंहाके टेंशन तंहाके मुक्तुरि थांगिया रंगो हंगा आफुर उनके टैबलेट चाजाकते टैबलेट नि अमहाय मात्रा बारि थांगो डेली सामानि बागै माने ब साइड इफेक्ट नि थांगो आफुरके ताइ बनताइ जों फिरगै तुइमाया अमहाय रक कारण नङै बासाता हंगाय आबो साबो क्रॉनिक जे पेन माने क्रॉनिक पेन माने आगिनि पुराना अमहाय जे कुनो बहक सामानि पानखा नि बिस्मा सामा बांखा आबोनो रिलीफ मानन बागै किसा माने गाहाम खाय तंना मुसुंमानि बागै समय बिनि पेन क्लियर रक जाओ हंगे साथे बाक्सा रक तो आबो साइड इफेक्ट रक नि साइमिया बाक्सा बुरा बुरि सिक रक गोबां बरक दङ अमहायके जराव अब निजिनि रिलीफ मानन बागै जे सामानि रक न अब टैबलेट जाओ डेली न हंगा आबो उलो साइड इफेक्ट नै थाङो अमहाय रक हंगा आबो सारा बटाइबो दङ कारण जे फाइनेंशियल डिफिकाल्टीज नि हिमानि फाइनेंशियल डिफिकाल्टीज जोंखाय जों रां फैसारक अभाब ओंखांखोबो जों टेंशनक लाइ थाङो हंगा आपरुकाय जों जराव टैबलेट चाजाकतिङाव माने टेंशन दूर खायनो नङै हनै याखवा स्वाग नंजाकतिङि थाङो याखवा केबो हंके सिगारेट नङो बिरि नङो काइसा बिनि काइसा नेशा जातीय जिनिसता ओङै थाङो बिरि नंगै सिगारेट नंगांगै खनिसा खांगाय हय कैंसर नंगो हंगा आबोनि हयतेबो जों रिलीफ माननो नांनाय हंगा आबोनि हयते जों जुदिनो एब्सटेन ओंया खांगाय माने दूर खाय तंया खांगाय जों उलो अब हायके कैंसर रक मानजाक जावनाय हंगा आबो साराबो ओ जे सामानि आं जे डाइवोर्स ओंया खा काकलाय माने सलाबाय बोरि आरो ब काइसा सलाफानंथुं बोरि फानंथुं टेंशन नङै बिनि बखानो कंट्रोल खायमाया ngैबो ब अब हायके स्वाग माइ खाम नङै थाङो एवं उलो हंके माटवा लङै थाङै बिनि फैमिली मेंटेनेंस खायमाया रक थाङो बसाबुति रक अराय पराय थांबाय पिरो गोबां कारण नङै थाङो ताबो स्पेशली कतरंनि क्षेत्रें थुं याके चराइरं क्षेत्रें थुं जारा नाकि टीनेजर एज याके यांग बयसी बरक रक बेसिसबाग न लाभ एफेयार्स लायो हामजाकमानि निजिनि चला हामजाकमानि अथवा निजिनि बुरि हामजाकमानि न माया खांके आ जागावबो अमाहाके एमन एकटा कारण नङै बासाव निजिनो कंट्रोल खायमाया बागैबो ब ड्राग एडिक्टेड ओङै थाङो हंगे ओ जे कक न अथवा बंनि जे तमुङ न तामुङै तंग आबो जे फैमिली मेम्बार्स बिनि बुमा अथवा बुफा बा बिनि सबसे नियरेस्ट बरक किन्तु आ ककनो साइमानो जेहेतु रिलेशनशिप काहाम गांगाय बिनि तमुङ तामुङै तंग आबो तो बरक साइमानो हाइपानो अ ककनो बरक हुइ तन माने बगै जे सिनाय बरक रक बिनि नियरेस्ट पार्टनर आ ककनो हुइ तन माने बगैबो काइसा कारण नङै बासावो जे ब ड्राग एडिक्टेड ओङै थाङै इन फ्यूचर बिनि लाइफ न ब डेंजर टुहि भाइमानि आबो काइसा कारण नङै बासाव किन्तु आबो बिनि संगी साथी तंनाय अथवा फैमिली मेम्बार्स रक अबनो केयरफुली ऑब्जर्व खायनो नांनाय एवं आबो जखन अमाहाय घटना नुखांगोन केन जों बनो पहिलानो स्टेप नाना नांनाय बनो बन्द खायनानि बगै उलो अबाहायके एडिक्टेड ओंथांमोनि बगै बा एडिक्टेड ओंथांमोनि परे जों बनो बन्द खायनानि कुनो सोर्स गरै आफुरंखाय जों निजि बासिना मुसुंफाना बासिरि माया ब बासिना मुसुंफाना बासि माया निजि हायनो पटनो दिगि थांपायो अमाहायके गोबां कारण नङै बासाय थांगासिनो बरक रक तिनि खरसा अमाहायके निनि गाहाम बिनि लाइफ दंमानि न समय अबाके निजिनि लाइफ जे नस्ट दङै थांमानि निजि थैनानै दिगि
अथवा निजे destroy इंगनानि दिगियो ब नुहुनुइ तुइ फैमानि कारण रक अमति इंगै बासाव ओंखाय जेमन जे टेन्स होम एनवायरनमेंट नि आं जे पॉइंट मानि टेन्स होम एनवायरनमेंट पॉइंट आं साका अककनो सामानि के अमहाय निनि नक नुखुं माने बमहाय परिबेश एवं अ परिबेश नि उपरबो डिपेंड खायो निनि जरा ताबु रमजादि सिनि बरक रक जारा नाकि लेखा पढ़ा खाइने रक फनखा चराय खनाय रक तंगो नक रक हायपना बुमा बुफा एक्चुअली इनके किसिसा माटवाल इंगिया फनंगै तंगनि हायपना बनि कायसा लाइफ एन्जॉय नि बगै कुनु कायसा प्रोग्राम रक फनंखा बा जाति गुस्ति फन फाइका निजिनि पार्टनार फन फाइका ओंखायनो बरक चराय चिकनसा दा तंगुइ तंग ना क्रिया तंग परिनाय नगत तंग क्रिया तंग आबो बाय कुनु फैक्टरिया बरक निजिनो पान्डा खायनि चेंगै थांगो अर्थात नोंनानै चिङै थांगो का आबो हायके जे परिबेश तैरि खायमाने आबो ओ चराय सोरङै खिउ एवं ओ चरायनि आमाहाय परिबेश करिङै थांगो जेनाके बपरिनानि ताइसा मुड करिङै थांगो अथवा बिनि ओ जे एनवायरनमेंट नरक नष्ट खायमाने आबो कायसा कारणङै बासागो ब ताइसा नोंखायनो ड्राग एडिक्टेडङै थांनानि नोंखेथ लिमिटेड नों बुजिनो बगै खायजा किन्तु बत आबनो नुगुइ तंमानि बगै जरावो निजिनो हायनो टेस्ट खायतै हिनै जखन नाकि खायजाक तैनि थांगाके आबो ताइ ब फिरगै फाइमायाङै थाङो इंगा आबो तो एनवायरनमेंट निनि होम एनवायरनमेंट नि ऊपर डिपेंड खाइ दंगो अर्थात निनि नकनि जे टमुंनि ऊपर डिपेंड खाइ दंगो इंगा जरा खानाय दंनाय निनि जत गार्जियन्स रक अबहाय एनवायरनमेंट क्रिएट ता खाइ रक जे माने चराय दंनि बुसकांग्र नरक चुवाक माइखाम नोंनानि अथवा सिगारेट नोंनानि बिरि नोंनानि अबहाय रक खालाय माने जाया